दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आं गासिबो रायजो राजाफोरनो बेखौनो फोरमायनो सानोदि एप्रिलनि 10 तारिखआव जों हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो जायगा हिसाबै गुरुबासा सोमला फोथार गेलेग्रा फिल्डआवनो जों लानाय जादों। फैगोन बैसागु बोथोरनि गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरग्रोबाय। बेजोंनो लोगोसे जोङो देग्लायनि फार्स्ट खेब हिसाबै जों चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन जानानै मोनसे आयदाफारि लादों। बे आयदाफारियानो जाहैबाय जोंहा एडभान्स बैसागुजों लोगोसे लांदां बैसागु मोसानायबो जों लादेरदों। लोगोसे जों बे लांदां बैसागु मोसानायावहाय जों माखासे आयदाफारि लादों, जेरै जोंहा लांदां बैसागु बादायनाय आरो बेजोंनो लोगोसे देमसि मोसानाय बादायनाय आरो बेजोंनो लोगोसेयैबाव जों मोनसे बैसागु रानि बादायनायबो जों लानाय जादों। जे बे बादायारियावहाय जोङो प्राइज हिसाबै लांदां बैसागुआवहाय सेथि बान्था जोङो 10,000 करि जों होदों आरो लोगोसे देमसि मोसानायावबो जोङो 5,000 करि जों होदों आरो लोगोसे बैसागु रानि बादायनायनोबो जोङो 5,000 करि जोङो बान्था हरनाय जागोन। दा लोगोसे आं आसा खालामो फैबाय थानाय समाव जाहाथे बयबो बादायारिफ्रा जोंनि हांख्रायनायखौ गोसोआव लानानै जाहाथे बादायफैयो। जे जाय बिथांमोनहा बादायनो गोसो दङ एबा पार्टिसिपेट खालामनो गोसो दङ बिथांमोनहा फैनानै खालामफैनो हागोन। जोंनि टाइमा जाहैबाय 9टानिफ्राय 4टासिम। दे आसा खालामो बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाहाथे मदद आरो हेफाजाब होफैयो। थारैनो आलासि हिसाबै जोंनि माखासे लकेल माखासे जोंहा दैदेनगिरिफोर दङ, जायखौ जों आसा खालामदों जे बे समावहाय जों बिथांमोनजों सावरायनायबो जादों जे आलासिखौ जों इसेबां माने स्पष्ट जों खालामनाय जाथ'वाखै। जिखुनु जों लादों जे लकेलाव जोंहा जिखिनि माखासे दैदेनगिरिफोर दं गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो बे जोंनि कनफारेन्सखौ बा जोंनि हाबाफारिखौ जों खुंगोन होननानै जों आसा खालामदों। आच्छा, चिरां डिस्ट्रिक्ट बड' सिने आर्टिस्ट हिसाबै जोंहाथ' डिस्ट्रिक्टनि गासिबो जिखिनि गोजाम गोदान आरो दासो जौगाफुनाय गासिबो महरगिरिफ्रानो जोंना नुजाफैजोबगोन आरो बिथांमोनखौ आं खावलायगोन जे नोंथांमोनहा गावनिनो मोनसे गिदिर बिबान एबा गावनिनो मोनसे फोरबो हिसाबै बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होफैयो आरो जोंनि जिखिनि थांखि लानाय बे थांखियाव जाहाथे नोंथांमोनहा फैनानै जाफुंसार होफैयो होननानै आं आसा खालामदों। आरो आं बेखौनो बुंबावगोन जोंनि चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जिखिनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जिखिनि फावखुंग्रि आरो फावखुंग्रिफोर दं बिथांमोनाबो जाहाथे गोसो गुदुं जानानै जोंनि हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। थारैनो बे मोनसे जोंनि हारिनि मोनसे गिदिर मोनसे फोरबो, जाय फोरबोखौ जों दिनै बैसागु होननानै जों मिथियो। जाय बैसागु फोरबोआ गोदो जोंनि आबौ आयं सिमायंमोननिफ्राय फैनाय मोनसे फोरबो। दा बेनिखायनो आं बुंगोन गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायजों आं गुरै खावलायगोन जाहाथे फोरबोखौ मोजाङैनो फालियो, जेराव जोंहा बे फोरबोजों जोंनि देहा मोदोम थै जेराव जोंहा सरजाबनानै दङ, जायखौ जों मिथियो बैसागु फोरबो। जाय बैसागु बोथोरा बोथोरजों लोगोसेयै बिफां लाइफां दैमा दैसा दाउमा दाउसा गासिबो माने रंजाखांनाय मोनसे सोदोब फैयो। बे सोदोबाव आं गासिबो बर' रायजो राजा बा जोंनि उन्दै गिदिरफोरखौ आं मोनसे खोथाखौ बुंगोन जाहाथे बांद्राय लोङै जायै बा जाहाथे बैसागु बोथोरखौ गाज्रि खालामा, जाहाथे फोरबोखौ मोजाङै मोजां जों फुजिनो हायो, माखासे निसाफोरखौ खम खालामनानै फोरबोखौ जाहाथे जों आलो गोजोनै जोङो सिबिलांनो हागोन होननानै आं आसा खालामो।